आं मिस्टार एलकेआ गासैबो नायगिरि फरायसुला फरायसुलिफोरखौ एलके प्रडाक्शननि इउटिउब चेनेलसिम फिन बरायफिनबाय। दिनै लानानै फैदोङो मोनसे इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव भिडिअ। बे भिडिअआ इम्पर्टेन्ट जागोन जायफोरा कम्पिटिटिभ आनजाद लिरो, स्टेट लेभेलनि, नेसनेल लेभेलनि जायखिजाया रोखोमनि कम्पिटिटिभ एग्जाम, आरो ओरैनो जायफोरा आसामाव थाग्रा आसामनि नोगोरारि बिथांमोननि थाखाय बियो थारैनो इम्पर्टेन्ट। मानोना आसामनि हिस्ट्रिजों सोमोन्दो गोनां बिराद गिदिर मोनसे आयदा बियो। बे जाबाय बार्मिसफोरा एबा मानफोरा आसामखौ माबायदि गाग्लोबफैदोंमोन। आरो सानैसो स्टुडेन्टफोरा आंखौ आगोलनि भिडिअफोराव कमेन्ट बक्सआवबो लिरहरदोंमोन जे मानफोरा आसामाव बोरै हाबफैजेननाय बेनि सोमोन्दै मोनसे भिडिअ बानायनो थाखाय। स' बेनि थाखायनो आङो नैबे टपिकखौ खनखांनानै लाबाय। स' जोङो सावरायगोन, ओरैबायदि क्लियारिफिकेसन नोंथांमोननो होगोन आङो। बार्मिसफोरा एबा बर्माया एबा दानि म्यानमारा आसामाव माबायदि फैनानै आसामनि मानसिफोरखौ, नोगोरारिफोरखौ गादबदोंमोन आरो आसाम रायजोखौ गादबफैदोंमोन, बेनि डिटेल्स भिउ नोंथाङा गोसोनि मेगनजों नुहुरखानाय बायदि बुजायगोन आङो। दाना बै समाव 1911 आरो 1917 समाव जानाय घटना। बै समाव 1911 मायथाइमोन आरो 1911 मायथाइयाव आहमनि राजाया बै समाव चन्द्रकान्त सिंहामोन। चन्द्रकान्त सिंहाया आहमनि राजामोन। आरो बे चन्द्रकान्त सिंहाया राजाब्लाबो बियो मुङावल' राजामोन। बिनि जेबो प्लेन पलिसियानो खामानि होआमोन आरो बिथांखौ अफिसारफोरासो सामलायोमोन। आरो बै समनि मुंदांखा सानै अफिसारनि मुङा जाबाय, सासेया जाबाय पुर्णानन्द बुरागहाइ आरो सासेया जाबाय गिबियाव कलिया भुमरामोन। नाथाय कलिया भुमरुआ साननैसो बरफुकन जानानै बिखौ साक्सिड खालामो बदन चन्द्र बरफुकन। जोङो दा बदन चन्द्र बरफुकननि सोमोन्दैसो सावरायगोन। कलिया भुमराया गैला, बियो सेटेल जाबाय। राजायाथ' मुङावल'सो राजा। अब्ला हादोरखौ सालायोमोन पुर्णानन्द बुरागहाइ आरो बदन चन्द्र बरफुकनासो। बिसोर सानैनि प्लेन पलिसि बायदिसो रायजोखौ सामलायदोंमोन। बेनिखायनो सम सम पुर्णानन्द बुरागहाइ आरो बदन चन्द्र बरफुकननि गेजेरावबो दाङाबाजि आरो नांलाय खमलाय जादोंमोन। आरो बेबायदिनो सानसे गिदिर नांलायनाय जादोंमोन, दावहा जादोंमोन। आरो दावहा जानानै माने बदन चन्द्र बरफुकना जेनदोंमोन बे दावहायाव। आरो बियो डाइरेक्ट बेंगलाव खारलांदोंमोन। बियो पुर्णानन्द बुरागहाइजों नांज्लायनानै एबा दावहा नांनानै बियो जेननानै बेंगलाव खारलांदोंमोन। बेंगलाव बै समाव ब्रिटिशनि सासन सोलिदोंमोन मोनसे ओनसोलाव। डाइरेक्ट ब्रिटिशनि सासनाव राजउलाफादाव थांनानै बदन चन्द्र बरफुकना हेफाजाब बिहैबाय जे नोंथाङा जुदि आंखौ हेफाजाब खालामोब्ला जोङो आसामाव थांनानै बै पुर्णानन्द बुरागहाइखौ फेजेननानै जोङो बे आसामखौ दखल खालामगोन आरो नोंथांनो आङो गोबां बान्था मायबा मायबि बुहुद नोंनो प्रेजेन्ट हरगोन जाहैबाय। जि नांगौ बेखौनो होगोन जाहैबाय बदन चन्द्र बरफुकना। खिन्थु भेरि आनफर्चुनेट बे ब्रिटिश साम्राज्यआ राजि जायासै। बेनिखायनो बे बदन चन्द्र बरफुकना डाइरेक्ट बर्मासिम खारलांबाय। आरो बर्मायाव बे समाव आमारापुराया राजामोन। आमारापुरानि खाथियाव थांहैबाय, आथियाव मोहैबाय जे महाराजा आंखौ नों हेल्प खालामनांगोन। नोंथाङा आंनो सान्थ्रि फथायहरनानै आसामखौ गाग्लोबनो थाखाय हेफाजाब होनांगोन। आङो आसामनि बरफुकन सासे गिदिर अफिसार। आरो जोङो आसामाव थांनानै गाग्लोबनानै जि नोंथाङा आंखौ बिनि जुदि दैदेनगिरि बानायना होनो हायोबा आसामनि आहम रायजोनि, अब्ला नोंथांमोननो आङो जि नांगौ बेखौनो होगोन जाहैबाय बदन चन्द्र बरफुकना। बार्मिसफोराथ' बिराद हांखुरखामोन आसामखौ गादबनो थाखाय, आसामखौ गादबनानै सासन खालामनो थाखाय। बिनिखायनो बार्मिसफोरा राजि जाबाय आरो गाग्लोबनो थाखाय बिसोरो आवगायबोबाय। दाना बदन चन्द्र बरफुकना बार्मिसफोरखौ लानानै फैबाय। दाना सोंथि फैयो बेयावनो, बार्मिस आर्मिफोरखौ गिबियाव सोर लानानै फैजेनदोंमोन? बै बदन चन्द्र बरफुकना लानानै फैदोंमोन। दाना बिराद हाजार हाजार सान्थ्रि लानानै फैबाय 1917 मायथाइयाव बदन चन्द्र बरफुकना बार्मिसनि। ओमफ्राय आसामाव हाबफैबायानो, नामरुबबो हाबफैबायानोखा। बे नामरुमाव बार्मिस आर्मिफोरखौ हाबफैनायखौ पुर्णानन्द बुरागहाइआ खोनाबाय। खोनानानै बिबो माने हाजार हाजार सान्थ्रिफोरखौ रेडि बानायबाय। बिनिफ्राय पुर्णानन्द बुरागहाइआ मोनसे बाथ्राखौ मिथिया जे बै बार्मिस आर्मिफोरखौ जे बदन चन्द्र बरफुकना लानानै फैदों बे बाथ्राखौ बियो मिथिथ'वा। जियानो जा बियो
बार्मिस आर्मिफोरा आसामखौ गाग्लोबनो फैनाय रादाबखौ मोननानै पुर्णानन्द बुरागहायाबो माखासे सान्थ्रि गाहाय दैथायहरबाय आरो बै बार्मिसफोरनि सान्थ्रि आरो पुर्णानन्द एबा आहमनि सान्थ्रिफोरा घिलाधारि होननाय जायगायाव मोगा मोगि जालायबाय 1917 मायथाइयाव आरो बेयावनो माने नारानाथा दावहा जायो आरो बेनो जाबाय आसामाव बार्मिसफोरनि गिबि गाग्लोबजेननाय मानफोरनि आसामाव गिबि गाग्लोबजेननाया घिलाधारि घाटआव जादोंमोन 1917 मायथाइयाव अब्ला बे समाव आहमनि राजाया चन्द्रकान्त सिंहायानोमोन आरो पुर्णानन्द बुरागहायमोन माने अफिसारमोन बेनिफ्राय बरन चन्द्र बरफुकनाबो बे आहमनिनो बरफुकनमोन नाथाय बियो पुर्णानन्द बुरागहायजों बुलायनानै नांलायनानै दावहा नांनानै बियो माने बार्मिस हादोर फारसे खारनानै बियो बार्मिस आर्मिफोरनि हेफाजाब लाहैयो दाना बे दावहायाव पुर्णानन्द बुरागहाया एबा आहमा हादियासै बेनिफ्राय बार्मिसफोरनि आर्मि जाय आर्मिखौ बरन चन्द्र बरफुकना लानानै फैदोंमोन बिसोरो देरहानायसै आरो दावहायाव देरहानाय लोगो लोगो बिसोरो बार्मिसफ्रा गावसोरनि हादोर बर्मायाव थांफिननायसै बरन चन्द्र बरफुकननिफ्राय गोबां माबा माबि बान्था लानानै गिफ्ट लानानै दाना बिनिफ्राय माने गाग्लोबनाया जोबनायनि उनाव दावहाया जोबनायनि उनाव पुर्णानन्द बुरागहाया मिथिबाय जे बै बार्मानि आर्मिफोरखौ सान्थ्रिफोरखौ माने बरन चन्द्र बरफुकनासो लानानै फैदोंमोन बेखौ मिथिनानै बिराद दिउ रागा जोंबाय बिराद डिप्रेसन जाबाय आरो बे डिप्रेसन जानानै बियो साननैसो थानानै बियो पुर्णानन्द बुरागहाया थैलांनायसै बेनिफ्राय चन्द्रकान्त सिंहायानो राजा जाना थाबावनायसै बेथ' नामावल'सो राजा बेखौ राजा खालामनो हायोबा बरन चन्द्र बरफुकना गावनि गोसो बायदि सालायनो हायो बिनिखायनो बियो चन्द्रकान्त बरफुकनखौनो राजा खालामफिननानै दोननायसै आरो बरन चन्द्र बरफुकना गावनि गोसो बायदि राजाखौ बाहायबाय थालायनायसै आरो बेयावनो बार्मिसफोरनि सेथि गाग्लोबनाया जोबनायसै भेरि क्लियार जायाखै होनबा जोङो बेबायदि फरायनांगौ हिस्ट्रिखौ ओरैनो हिस्ट्रिखौ लाइन टु लाइन फरायलांबाय थाबा जाया जोङो मेगनजों नाहरनो नाजानांगौ गोसोनि मेगनजों दाना बेयावनो 1917 मायथाइयावनो मानफोरनि आसामखौ गिबि गाग्लोबनाया जोबनायसै दाना बिनि उनाव फार्स्ट गाग्लोबनायनि उनाव चन्द्रकान्त सिंहायानो राजा जाफिनबाय बिनिफ्राय अल इन अल जालायबाय सोर बरन चन्द्र बरफुकना अल इन अल जालायबाय खिन्थु बेखौबो मानसिफोरा नायनो हायासैमोन बेलेग बेलेग अफिसारफोरा बरन चन्द्र बरफुकननि बेबायदि बार्मिसफोरखौ लाना फैलायनानै निजायनि हादोरनि मानसिजोंनो दावहा नांहोनायखौ मोजां मोनाखैमोन बेनिखायनो बिबो बेबायदि माने रावनोबो मोजां मोनजायाखैमोन आरो बेबायदिनो सोरबा सासेजों बियो बरन चन्द्र बरफुकना बुथार जानायसै खिन्थु सोरजों बुथार जादों बेखौ हिस्ट्रियाव जेबो मेनसन गैथ'वा बियो बरन चन्द्र बरफुकना जायखिजाया थैनायसै आरो थैनायनि उनाव चन्द्रकान्त सिंहायानो राजा जाना थाफिनबाय थाबाय दाना बै पुर्णानन्द बुरागहायनि फिसाज्ला रुसिनाथआ दिउ रागा जोंखाबाय थादोंमोन बियो गावनि बिफाया माने डिप्रेसनाव थैनो गोनां जानायनि थाखाय हादोरनि सिस्टेमा मोजां नङैनि थाखाय जिहेतु बिनि बिफा पुर्णानन्द बुरागहाया डिप्रेसनाव गैला थैबाय रुसिनाथआ बिनि फिसाज्लाया दिउ रागा जोंबाय थादोंमोन बेनिखायनो बियो राजा मुङावल' राजा जेबो खामानि गैयै जाम्बा राजा बे मोद्लाखौखौ बियो माने दावहा नांनानै बियो सिगिनायसै आरो फेजेननायसै आरो बिखौ होखार हरनायसै आरो बियो बै मुङावल' राजा चन्द्रकान्तआ होखार हरजानानै पुर्णानन्दनि फिसाज्ला रुसिनाथजों होखार हरजानानै बियो डाइरेक्ट न'आव खारलांनायसै बियो बे बार्मायाव खारलांनायसै आरो बर्मानि सान्थ्रिफोरजों बियो लोगो जाहैना थालायनायसै आरो बर्मानि सान्थ्रिजों लोगो जाना थाहैबाय बियो बेनिफ्राय बै रुसिनाथआ पुर्णानन्दनि फिसाज्ला रुसिनाथआ गाव राजा जायाखैसै बियो राजा बंख'नि सोरबा सासे मानसि पुरन्दर सिं होननाय सासे मानसिखौ बियो राजा फाथिनानै दोननायसै आहमनि पुरन्दर सिंहाथ' बियो जेबो बोलोगोरा मानसि नङामोन बियो चन्द्रकान्त सिंहायानो बर्मायाव खारलांबाय बर्मानि सान्थ्रिफोरखौ लाना फैनानै बियो दावहा नांनो थाखाय थियारि खालामलायबाय आरो बुंलायबाय जे बर्माफोरखौ जे नोंथांमोना थांनाय खेबसेनि बायदि आंखौ हेल्प खालामनांगौ आसामाव आहम रायजोआव थांनानै गाग्लोबनांगौ आरो पुरन्दर सिंहा राजा जानानै दोङो बे राजाखौ बुथारनानै आंखौ राजा बानायनांगौ अब्ला नोंथांमोननो जि नांगौ बेखौनो होगोन होननानै बै सेकेन्डआव चन्द्रकान्त सिंहाया बार्मिस आर्मिफोरखौ लानानै फैलायबाय 1919 मायथाइयाव गिबि खेबाव बार्मिस आर्मिफोरखौ लानानै फैदोंमोन बरन चन्द्र बरफुकना नैथि खेबाव नै खामानि गैयै राजा चन्द्रकान्त सिंहाया लानानै फैलायबाय नैथि खेबाव 1919 मायथाइयाव बिनिफ्राय पुरन्दर सिंहाथ' बेबायदि बोलोगोरा राजा नङामोन बियो ओरैनो रुसिनाथआ फाथिना दोननायसोमोन बिनिखायनो बियो बै चन्द्रकान्त सिंहाया लानानै फैनाय बार्मिस आर्मिफोरखौ नुनानै सुलाद मोननानै बियो खारलांनायसै बबेयावबा माने बियो गुवाहाटियाव खारबोनायसै आरो गुवाहाटिनिफ्राय बियो डाइरेक्ट बेंगलाव खारलांनायसै बे गिनानै
बै चन्द्रकान्त सिंहया लानानै फैनाय बार्मिस आर्मिफोरखौ गिनानै बियो डाइरेक्ट बेंगलाव खारलांबाय बियो आरो जेब्ला पुरन्दर सिंहआ बेंगलाव खारलांबाय अब्ला फिन नैबे चन्द्रकान्त सिंहया बार्मिस आर्मिफोरनि हेफाजाबाव बियो दा फिन राजा जाफिनबाय बियो आरो बै जे गाग्लोबनाय 1919 मायथाइयाव बेनो जाबाय बार्मिसनि आसामखौ नैथि खेब गाग्लोबनाय बेयावनो नैथि खेब गाग्लोबनाया जोब्बाय स' नोंथांमोना क्लियार भिउ नुबाय थादोंना मेगनजों आरो बेबायदि क्लियार भिउ नायनो नाजानांगोन अब्लासो नोंथाङा हिस्ट्रिखौ बुजि मोनगोन नङाबा हिस्ट्रिखौ नोंथाङा बिराद बरिं नांगोन खिन्थु इनफेक्ट हिस्ट्रिया बिराद इन्टारेस्टिं बियो सल'बाथा बायदिसो स' बेबायदि फरायनो नाजानांगोन दा थांसै जोङो बार्मिसफोरनि आसामखौ थामथि खेब गाग्लोबनाया माबायदि जादोंमोन माब्ला जादोंमोन बेखौ जोङो नायलायनोसै दाना चन्द्रकान्त सिंहयानो राजा जाबाय थाबाय बिनिफ्राय नैथि खेब जेब्ला मानफोरा बार्मिसफोरा आसाम गाग्लोबदोंमोन गिबि खेब गाग्लोबनाय बायदि बिसोरनि एटिटिउडा नङामोन बिसोरनि एटिटिउडा एसे सोलायदोंमोन आगोलनि खेबसेयाव बिसोर फार्स्ट खनसे आसाम गाग्लोबनायाव बिसोरो बदन चन्द्र बरफुकना बिसोरनो माबा माबि बान्था हरनायावनो बिसोर गोजोनदोंमोन नाथाय नैथि खेब आसाम गाग्लोबनायाव बिसोरो बेबायदि फिसा फिनला बान्थाजों गोजोनाखैमोन बिसोरनि एटिटिउडा एसे सोलायदोंमोन थारमाने बिसोरो आसामखौनो सासन खालामनो थाखाय एसे गोसो जाहांबायमोन नैथि खेब गाग्लोबनायाव जों मालायखौ बेबायदि खहाय खालामबाय थाना मा जानोलै जों माबा मोनसे गिदिर अंख मोनाबा बेबायदि मोनसे एटिटिउडजों बिसोरो माने रिटार्न जाफिननायसै खिन्थु बिसोरो बे चन्द्रकान्त सिंहयाथ' दुरबल जेबो गैथारा बियो बिनिखायनो बिसोरो मा खालामबाय सासे इनचार्ज हिसाबै बिसोरो गालांबाय बे जाबाय मा पटलं बरबरुवा बरबरुवाखौ बिसोरो अफिसार बरबरुवा अफिसार इनचार्ज हिसाबै बिसोरो चन्द्रकान्त राजानि राजउलाफादाव दोनलांबाय आरो बै नैथि खेब गाग्लोबनायनि उनाव बार्मिसनि राजाया बा दुइ दुआमोन राजानि नामा बा दुइ दुआ बे बार्मिसनि राजामोन नैथि खेब जोबनायनि उनाव राजा जानाया बे बा दुइ दुआमोन बे राजा जादोंमोन आरो बियो माने मा खालामबाय नैथि खेब आसामखौ गाग्लोबनायनि उनाव ओरैनो फिसा फिनला बान्थाजों गोजोनाखैसै एसे बेलेग एटिटिउड लानानै थांनायसै आरो सासे इनचार्ज गालांनायसै चन्द्रकान्त सिंहनि राजउलाफादाव बे जाबाय पटलं बरबरुवा हिसाबै गालांनायसै इनचार्ज हिसाबै खिन्थु बेयाव मोनसे इन्टारेस्टिं घटना पटलं बरबरुवाया खिन्थु बियो आसाम अरिजिनमोन बियो अरिजिनेलि बियो आसामनिनो मानसिमोन बिनिखायनो बियो आसामखौ बार्मिसफ्रा फिन फिन गाग्लोबनायनि फारसे एसेबां इन्टारेस्ट गैयामोन बियो एसे गोसोखौ गाज्रि मोनबाय थादोंमोन बियो बिनिखायनो बियो मा खालामबाय बे जेबो गैयै चन्द्रकान्त सिंहा राजाखौ एसे बुरखायनायसै जे नों माबायदिसा गाग्लोबजाबाय थानो गुबुननि मानसिफोरखौ लानानै बोरै फायबाय थानो निजायनि मानसिफोरखौनो गादबनो नों गावनो माबा मोनसे पलिसि बानायदो ओमफ्राय बार्मिसफोरा गाग्लोबनो जाहाथे हाया जोंनि हादरखौ बेनि थाखाय जोङो प्रिपेरेसन खालामनांसिगोन नों होननानै बै माने बार्मिसनि राजाया दोनलांनाय पटलं बरबरुवाया बे जेबो गैयै खामानियावल' नामावल' राजा चन्द्रकान्त सिंहाखौ बुजायनायसै दाना आरो बे बुजायनाय लेखायैनो माने दिगालिघाट जयपुराव मोनसे बिराद गिदिर फर्ट लुनाय जाबाय आरोखि कनस्ट्राक्सन खालामनाय जाबाय फर्ट माने मा माने जाय फर्टआ गुबुना फैनो हायै मोनसे गिदिर बेरा बा गिदिर न' बिल्डिं सुथुरनिफ्राय हाबसोनानै थानो हाग्रा सुथुरा हाबनो हायै गिदिर बेरा न' मोनसे केम्पास फर्ट माने बिदि साननानै ला बेबायदि गिदिर मोनसे फर्ट जयपुरनि दिगालिघाटआव लुबाय थाबाय साननैयावथ' जायाना गोबां लुबाय थाबाय साननैसो बोसोरनैसोनि उनाव बोसोरसेनि गेजेराव बै बार्मिस राजाया आहम हादराव सासे मेसेन्जार एबा माने थान्दै दैथायहरबाय थां आसामनि राजउलाफादा मा रखम जानानै दोङो एसे खबर लानानै फै होननानै दैथायहरबाय आरो बे माने जिहेतु बिसोरो इनचार्ज गालांखादों पटलं बरबरुवानो माने बे आसामनि राजउलाफादखौ साजायनो थाखाय माखासे अर्नामेन्टेल मेटेरियेल हरदोंमोन आरोखि आरो बेयावनो जेब्ला थान्दै दैथायहरनायाव नुफैबाय दिगालिघाटआव जयपुराव जे आहमफ्रा बिराद गिदिर मोनसे फर्ट लुगासिनो दङ बे फर्टखौ लुनायखौ नुनानै माननि थान्दैया साननायसै बे फर्टखौथ' बिसोरो मोजां मेन्टेलिटिजों लुवाखै बेखौथ' बिसोरो जोंखौ दबथायनो थाखायसो लुनाय जादों बेबायदि डाइरेक्ट हमखानो हानायसै आरो हमखानो हानानै बिसोरो रागा जोंनायसै साला जों नोंसोरखौ बिपदनि खामानि हेफाजाब खालामो जोंखौ नोंसोर बेबायदि सिं प्लेन पलिसि खालामनो नागिरदों होननानै बे
पटलं बरग'हाइखौ बरबरुवाखौ बुथारनायसै बिसोरनि इनचार्ज जायखौ गालांदोंमोन बिसोरो बेखौ बे पटलां बरबरुवाखौ बुथारबाय आरो बुथारनानै माने बे बुथारनायखौ नुनानै चन्द्रकान्त सिंहआ राजायाबो मुङावल' राजाया बेबो माने गिनानै फिन बियो बेंगलाव खारफिननायसै बेंगल आरो गुवाहाटियाव खारबोनायसै आरो गुवाहाटिनिफ्राय बेंगलसिम खारलांनायसै आरो बे जाबाय थामथि गाग्लोबनाय मानफोरनि बे जादोंमोन 1821 मायथाइयाव जादोंमोन थिग बेबायदिनो 1821 मायथाइनिफ्राय बिसोरो डाइरेक्ट आसामखौनो सासन खालामखानायसै मानो होनबा बिसोरो आसोल राजाखौनो बुथारबाय नैया होखारनानै हरबाय बेंगलाव चन्द्रकान्त सिंहआ राजामोन आरो बेयो जेबो गैखायामोन स' बे चन्द्रकान्त सिंहखौ बेंगलाव होखारनानै हरबाय बिसोरनि माने पुर्णानन्द बुरागहाइ फार्स्ट 1811 मायथाइयाव जेब्ला पुर्णानन्द बुरागहाइमोन बेखौबो बुथारबाय बदन चन्द्र बरफुकनमोन बेबो माने गोहोगोरा बरफुकनमोन बेखौबो बुथारबाय पुर्णानन्दआबो गोहोगोरामोन बेखौबो बुथारबाय बिनि उनाव माने गावसोरा गालांबाय मोनसे सासे बरबरुवा पटलं बरबरुवा बेखौबो बुथारबाय बिनिफ्राय मुङावल' राजा चन्द्रकान्त सिंहआ बेखौबो बेंगलाव होखांनानै हरबाय दाना आसामाव एबा आहम मुगल रायजोआव रावबोआनो गैला बेनिखायनो थिग बेबायदिनो 1821 मायथाइनिफ्राय बार्मिसफ्रा गासैखौबो बुथारनानै बरबरुवा बरफुकनफोरखौ आरो राजाखौबो होखांना हरनानै बिसोरो थामथि गाग्लोबखांनायनि उनाव बिसोरो आसामखौनो सालायनो लानायसै आसामखौनो यानिखायनो देन स्टार्टेड द बार्मिस रुल इन आसाम फ्रम 1821 टु 1824 सिम बिसोरो सालायदोंमोन नाथाय 1824 नि उनाव बार्मिसफोरनि आसामखौ सासन खालामनायाबो जोबदोंमोन माबायदि जोबदोंमोन आरो सोर फैदोंमोन सोर सासन खालामदोंमोन 24 नि उनाव 1924 नि उनाव बेखौबो जों डिटेल्स उननि भिडिअ लाबोगोन स' दिनै बेखिनियानोसै गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट